어, 왜 렐리세 먹고 있등은? 네, 리세야스가. 스스나우 나이 컨타. 미치하고. 스레 미스나우 나이 난데 리 컨타. 뭐 말라 스르바 엠 미스나우 부리네. 스스나이. 스스나이 컨타. 스스나이 딜리 스스나이 컨타. 상나이. 상바스 컨타गोन. 스스나이 너 컨타. ओइ खिथाबाय गाहायखि एमान गोजौ खिलिसो ओंखारना न' माने मुनि खानो फैदों लोगोफोर नै सिख्ला खानाया इसोरबो खिथु खिथु फैदों हो अबाव खाजायो दुब्लियाव माने मुनि खानो फैदों नै दुब्लिया खायमा खायमा जाना दंलै गोथां गोथां जाना फैलायदों नै सिख्ला खानाया सोरबा पसन्द जादोंबा खानथार दे लोगोफोर साफा साफाथार नै खानाय गोलाव गोलावथार खानाय गोलाव गोलाव साफा साफाथार सिख्लाफोरा लोगोफोर किसी को चाहिए तो बता दीजिए मुझे व्हाट्सएप नंबर मिलेगा मा जेबो माहायबो होनथारा मा होनथारा Hi guys. I'm sorry, come back. जोंना आलासि गैया नोंखो नुदोना इयो जि लेथ्रायो हारावा खानाय गोलाव गोलावथार सोरनोबा नांगौबा लोगोफोर बता दीजिए मुझे व्हाट्सएप नंबर दे देंगी मैं रानाबो गोसो गैया लोगोफोरजों लाजिनानै गोसोथोनाय दों होनदों इसोरो नायनाय इसोरो माबायदिथार गोसोथोनाय दों होनना थगायना लालाय मोखांखौ नायबा मिथियो गोसोथोनाय गैयिफोरखौ नाय लोगोफोर नै दुब्लि बारियाव मानि मुनि खानो फैदो नै बेयाव मानि मुनि खानो फैदो आरो लोगो सासे फैनो दंबावोमोन फैथ'वासै बियो आइदै बोरो मानि मुनियानो गैया खोमा र' नायगिरनि र' बे मानि मुनियालाय नै मानि मुनिया मानि मुनि तोरने आया हूँ मानि मुनि तोरा है काउदां के पास तिलिनि खानायखौसो नायनांगो मानि मुनि गोदोर खादोयो बारा बाला मानि मुनि तोरलिया बेसेबा मिनि खादोयो जायखौ नुवासै नै लोगोफोर बिराद सान्दुं गोसा आरोना पासे मोनाबायानो 4:30 जाबाय थेवबो बेलासिनि दुब्लियाव फैबा लोगोफोर जि गुफुर खायो सोरबा नांगौबा खोन्था दे बेसेबा साफा नुखायो इखो मानि मुनि खादो गोसोनायाथ' रावनाबो गैया आंना दोङोलै नै जि मोजां खाखादो नै मानि मुनि आंबो खानसैलै लोगोफोर दसे मा हलि गेलेनायनिल' बाथ्रा रायलायबाय थायोलै बिसोर सानैया बिराद हलि फोनजानो लुगैदों नामा बिराद हलि फोनजानो लुगैदों नामा नोंसोर बिराद हलि गेलेनो लुगैदों मानि मुनिखौनो मोनथारला अखा हानायाव साफा साफा जादों होननायानो माने रोदाखौनो नागिरना मोनला नै लोगोफोर मानि मुनियानो मोजां नुथारला ए भानजी है दीदी का बेटी होनलाय मा एग्जाम होगासिनो नोङो मा एग्जाम होदो बापरे एचएस फाइनाल एग्जाम होदो नोयो लोगोफोर नोंलाय मा फरायगासिनो दङ ओइ साला माइबासो डायलग होबाय नुदोंना जि लेथ्रा डायलग होखाबाय नै लोगोफोर सान्दुंआनो गोसाथार उल्थाथा बोरैबा मानि मुनि खानो फैनायानो प्लास्टिकबा बेसेबा गिदिर लाफादों मानि मुनिखौनो मोनथाराखै दे होनबाव लाइकबो मोनैनो नै मालाय गुफुर गावदांदांथार मा नागिरदों हाग्रायावलाय माना मुनियानो मोजां नुथारला नुवाखै मालाय नै हानि गिसि ओंखारलायनाय मानि मुनि खादों नुदों ना इयो बहुत अच्छा है इसको मैं तोड़ लूंगी देखो गाइस ये देखो कैसे तोड़ता है ये है मानी मुनी देखो गाइस मानी मुनी तोड़ लिया मैंने कितना अच्छा कहाँ है ना है सिरके मानी मुनि खादों लोगोफोर आंखौ मेंनानै जगलायबाय आं नै जलायदों
मार मोजां मोजां दंथारो नै माने मुनिया गोसोम गोसोम जालायनाय नै नै जि आराम आरामखा नै नै लोगोफोर माने मुनि खाखांबाय आदा बेखिनियानो थैयोहाय आं हारसिं नालाय लोगोफोर हारसिं नालाय थैयो बेखिनियानो बिसोर खाबाय दङ नै खागासिनो बिसोरो आं हारसिं नालाय एसेयानो थैयोहाय नै जाबाय आंनिया रावबो जाया जोंहा आंल' हारसिं बोरै नुदोंखौबो नाहरबावलायोबा नालाय अ नै लामाथिं गारि थांदो हेलो गाइस देखो मेरी दोस्तों को माने मुनि तर रहा है देखो दे खोन्था नों माने मुनिखौ माथो जागोन खिना हरना होनब्रा गोसा होन दे हाय गोसा होन बयलार बिगुर लायना जागोन 40 थाखानि बयलार बिगुरसो ओमफ्राय नोंहालाय माथो जागोन खिन्थादोलाय लकेल दाउदो मा ए मैद्रु ओइ बियो आंनि मबाइलखौ थुनानै हामा खालामना होबाय लोगोफोर नै बियो आंनि मबाइलखौ थुनानै मायबा खालामना होबाय नै बियो जाम्बाफोरा गावसोरानो खागासिनो आंहा बेरायगासिनो नै आंहा जाबाय नालाय बेरायगासिनो आरोखि ना आं हौवाफोर नायनो फैदों लोगोफोर हौवाफोरसो नायनो फैदों नै जाम्बा मानैया खागासिनो खावथं खावथं जनानै नै मालाय माने मुनि साफा खालामदो नोंहालाय बोरै साफा खालामो होनलाय ना बापारे नै आंखौ भिडिअ खालामनो दे खालामनो खोन्था बावलायोबा गैलालायदो नै खिरा आरो माबा मा नाम लायनो नोंनिया लिसानो मालाय ना नामखौबो मोजां लालायदो नुदोंना माबायदि भिडिअ खालामनो थिननायखौ खोन्थाबावलायनो नायलाय लोगोफोर बिसोरखौ मा होननांगौ बेथो गैला इसोरदो आं खालामनो थिनदों माबाखौ गुफुर होनलायदो केमेराखौ र' अबेलाय लिसाया मोखै दोङो नै लिसाया जोंहा सेलफिसो लागादों आंनिखौबो खाना होदो मोखैबा एकटप दोङो ना आंनि मोखैबाय बोरो देखो गाइस हम जा रहे हो कि दूसरी जगह में देखो यहाँ पर आने हैं हम देखो हमारा गार्डन है ये स्वप्न हमारी है देखो गाइस हम दूसरी जगह में आया है अरे बाप रे देखो यहाँ पर इतने सुंदर सुंदर मानी मुनी है इतने अच्छा अच्छा हुआ है देखो लोगोफोर बियो माबा मैगंखौनो खानो रोङाखैनो नायनाय नावमानल' खादोंनो नै आंनिखौ नांगोनैनो एसे आनजायाक दैयाव जमा दे नै दिहुनना ला मैगंखौ नायनो नै आंनिखौनो बायहरनांसिगोन नै नायनाय जोंनिया नै जेसे बुरजा मैगङा नै बेथ' थिगागोन र' नै नाय इनिया जि नावमान खानाय नाय नै जि नावमान थेवबो साफा साफा खादों मालाय आसोला नै इनियाबो साफा साफा बेसेबा बुरजा खायनियाथ' बेसेबा नै आंनाय खिल'थार दा इनो एसे हरनानैसै थांबायखौ जानो नायदो नै बयलार बिगुरदोसो जागोन लोगोफोर बयलार बिगुरदो नै नाय लोगोफोर नै गाननानैसै इनो बाय हरसै नै आसोला एसेल' खादोंनो दे हम प्लास्टिकआ इनो सोनानैसै नै इनाव सोना होबाय जाबाय दे औ आंसो दानिया नोंबो हरगोन नामा हरा ए मालाय हरानो नै निया बाय बाय लोगोफोर थांसै दा जोङो मोनाबाय सान हाबबाय